हेलौ लोगोफोर बड'जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबावबाय डिस्ट्रिक्ट वाइज भेकेन्सिस नायगोन AVUB दा सोलिफुबाय थानाय रिलिनि बागै दा काटअफआ बेसेबां थांगोन जेरै 28, 29, 30, 30 प्लास दा डिस्ट्रिक्ट वाइज काटअफ थाङो लोगोफोर जाय जायगायाव डिस्ट्रिक्टआव भेकेन्सिया खम बेयाव काटअफआ 30 प्लास थांखागोन सियर दा बेनिफ्राय जों थांसै दानिया अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन APROआव जाय एप्लाइ खालामदोंमोन 2020आव दा बेनि रिलिया जासिगोन अक्ट'बरनि 25निफ्राय स्टार्ट जागोन आरो नोंथांमोना एडमिट दिनैनिफ्राय एबा 2 अक्ट'बरनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन दा जाय नोंथांमोना AVUBआव क्वालिफाइड जाना दङ बेसेबां PhDआव नाम्बार मोनदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय दा नोंथांमोना एनालाइज खालामनो हागोन जे काटअफ बेसेबां थांगोन डिस्ट्रिक्ट वाइजआव दा बिदिब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव लोगोफोर दा बेनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना नायनो हागोन जाय नोंथांमोना APROआव एप्लाइ खालामदोंमोन एडमिटआ डाउनलड जाखासिगोन बेनिफ्राय नोंथांमोना रेडि जादो PhDनि थाखाय थ' दानिया जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव लोगोफोर नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनानै डाउनलड मोनसे अपसन मोनो बेयावनो डाउनलड खालामनांगोन आरो नाथाय दायो जाथ'वाखै बे जाबाय सिगांनि रिलिनिसो नोंथांमोना बेबादि प्रसेसआव डाउनलड खालामनो हागोन मबाइल नाम्बार होनानै एबा नोंथांमोना इमेल ID होनानै दा बेनिसिम लोगोफोर APROनि प्रसेस दानिया जों फैबाय अफिसियेल PD फाइल नायनोसै सिगांनि भेकेन्सिया बेसेबां दङमोन AVUBआव दा बे रिलिया जागासिनो दङ दासिमबो जोबाखै बेनिफ्राय एप्लाइआ जादोंमोन 2018आव दा AVUB लोगोफोर पस्टआ 6000 प्लास दङ उनाव बारायना होदों दा फार्स्टआव खम दङमोन दा स्केल पेखौ नायोब्ला 14000निफ्राय जागायनानै 49सिम जायो पार मान्थ बेनिफ्राय ग्रेड पे एक्सट्रा थायो 5600 थायो पार मान्थ नोंथांमोना आसाम पुलिसाव दरमाहाखौ मोननाय जायो बेबायदि टाइपनि थ' बेनिफ्राय जोङो भेकेन्सिखौ नायगोन लोगोफोर काटअफ बेसेबां थांगोन डिस्ट्रिक्ट वाइजआव दा ओरैबायदि जायगान जाय भेकेन्सिया खम बेयाव काटअफआ बारा थाङो दानिया जों फार्स्टआवनो नाम्बार 1 बिटिआरखौ नायगोन लोगोफोर बाक्सा डिस्ट्रिक्टआव अनलि 46 दङ बेनि गेजेराव गोबां कास्ट थायो जेरै SC ST OBC गोबां थायो दा 46ल' दङब्ला काटअफआ 30 प्लास थांनायनि चान्सआ बारा थागोन मानोना काटअफआ लोगोफोर बारा थाङो जेराव भेकेन्सिया खम थ' बेनिफ्राय बरपेटायाव नायदो लोगोफोर 82 दा बेनि गेजेराव बरपेटायाव 82 दङ अब्ला कास्टआ लोगोफोर STआव बारा थांनाय नङा मेबि 28 29आव गनायनि चान्स दङ स' बिदिब्ला दानिया चिराङाव नायनोसै थ' चिराङाव काटअफआ हाइ थांगोन मानोना भेकेन्सिया गोबां खम दङ लोगोफोर थ' नोंथांमोना चिराङाव अनलि 23 मोनदों UB लेभेलाव दै लोगोफोर बे जाबाय UBनि अनलि 23आव लोगोफोर STफ्रा गोबां दं जोंनि चिराङाव अब्ला नायदो काटअफआ 30 प्लास थांनायनि चान्सआ दंखायो मानोना लोगोफोर दायो एक्सट्रा मार्कबो एड खालामदों अब्ला नोंथांमोना 30 प्लास मोननाय जाथारनांगोन अब्लासो एडमिटआ गनायनि चान्सआ बांसिन थायो थ' बेनिफ्राय जों गुबुनखौ नायोब्ला लोगोफोर नायनो हागोन थ' नोंथांमोना नगाव नाय थ' नगावआव 91 मोनदों 28आव 91 भेकेन्सि दङ अब्ला 91 भेकेन्सियाव जोंनि STफ्रा काटअफआ खम थांगोन थ' बेनिफ्राय जोंनि उदालगुरियाव नायोब्ला लोगोफोर 40 दङमोन थ' प्रिभियास रिलियाव उदालगुरियाव थांदोंमोन 29 प्लासनिफ्राय थांदोंमोन दा 30खौनो लाजायोमोन 29 पइन्ट सामथिं 81 दङमोन दा एबारो 40 भेकेन्सियाव आरो गोबां STफ्रा क्वालिफाइ जादों बिनि गेजेराव 30 प्लास थांखागोन उदालगुरियाव थ' जायफ्रा 30 प्लास मोनदों एडमिट गनायनि चान्स दङ मानोना भेकेन्सिया खम दङ स' बेनिफ्राय दानिया वेस्ट कार्बि आंलंआव नायदो काटअफआ बारा थांगोन मानोना 14ल' भेकेन्सि दङ UB लेभेलाव अब्ला नोंथांमोना नायदो बेसेबां खम दङ थ' बेनिफ्राय 25आव नायदो माजुलि दा माजुलियाव दङ अनलि 8 दङ थ' बेखौ नायोब्ला काटअफआ 35 गाहाम थांगोन थ' बेयाव नुदों नोंथांमोना माजुलियाव गोबां खम 8ल' दङ दानिया जों ABआव नायनोसै थ' ABआव ओरैबायदि जागोन भेकेन्सिया बारा दङ बेखायनो काटअफआ बारा गोजौआव थांनाय नङा दा बाक्साखौ नायोब्ला बेयाव 90 मोनबाय दा 90नि गेजेराव नोंथांमोना जायफ्रा ABआव एप्लाइ खालामदोंमोन क्वालिफाइड जादोंमोन नोंथांमोना 29 30आव एडमिट गनायनि चान्सआ थागोन मानोना बेयाव भेकेन्सिया एसे बारा दङ दा बरपेटायावथ' आरोबाव दंबावो बांसिन 161 दङ नोंथांमोना काटअफआ 28 29 थागोन जोंनि STफ्रा थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां एग्जाम होनो हाथों थ' बेनिफ्राय जों नायनोसै दानिया उदालगुरियाव 79 दङ थ' 79आव काटअफआ लोगोफोर जोंनियाबो 28 29 30नि बे मोनथामनि गेजेराव थागोन ABआव दा नोंथांमोना जायफ्रा क्वालिफाइ जादों थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन थ' बेनिफ्राय वेस्ट कार्बि आंलंआव नायोब्ला 28 भेकेन्सि दङ काटअफआ गोजौ थांगोन 30 प्लास थांगोन थ' बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव नायबावदो दा जों क'क्राझारखौ नायोब्ला जों बेयाव मोनदों लोगोफोर क'क्राझाराव 80 दङ थ' 80नि गेजेरावबो जोंहा काटअफआ एसे गोजौ थांगोन मानोना क'क्राझाराव गोबां क्वालिफाइड जादों होनना खोनादों लोगोफोर STफ्रा अब्ला नोंथांमोना 30 प्लास मोनदोंबा एडमिट गनायनि चान्सआ दङ दा लोगोफोर बे जाबाय काटअफआ फिक्स नङा दै लोगोफोर नोंथांमोना जेबो नार्भास फिल खालामनाङा जास्ट फकास खालाम फरायनायाव बेनिफ्राय जेब्ला एडमिट गयोब्ला लोगो आनजादाव मोजां होनो हानाय बायदि दा लोगोफोर बे जाबाय मोनसे फिक्स नङा एक्सपेक्टेडसो दा नोंथांमोना जायफ्रा PhDआव नाम्बार मोनदों थ' नोंथांमोना डिस्ट्रिक्ट आरो नोंनि नाम्बारखौ लिरना होदो कमेन्ट सेक्सनाव अब्ला नोंथांमोना गावजों गाव एनालाइज खालामनो हागोन बेसेबां नाम्बार मोनदों आरो काटअफ बेसेबां थाङो दा बेनि सोमोन्दै लोगोफोर दानिया नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आपडेट मोनबाय थानो बड'जब इनफ' इउटुब चेनेलाव